गाइस नोंथांमोनखौ मोनसे गोदान ब्लगाव बरायनाय जाबाय दायो नै बे जायगाखौ गारनानै थांसिगोन आधा मास थानायनि उनाव नै उन्दुनायानो मोनाखै 2 घन्टाल' जादों उन्दुनाया जोंना रुमा बेनोमोन साफामोन आरो फेसिलिटिफ्रा नै फुरा फेसिलिटि जोबमोन गासिबो ओमफ्राय जों दा बे जायगाखौ गारनानै थांसिगोन आरो ओमफ्राय मोनसे बुस्थुआ थालांसिगोन नै मुसारिया सोंनो जायगा गैला जोंना बेगानो फिसा फिसाना बेखायनो नैबे दाबा जों बायनायाबो थालांसिगोन आंनि लाइफनि सेकेन्ड फ्लाइट जासिगोन ना थांगासिनो नायलांबाय थादों नोंथांमोना मारै जायो मारै मायो नै न'आव सहैसिगोन आरो मोनाबाबो सहैसिगोन थांसिगोन नै आगान सुरजेनबाय अब्ला होर बेगा फुरा दुदांदां जालायलायबाय मालानो बुंजोबबाय फिसासाल' लायो नालाय ओंखायनो थोन थोन जाजोब्बाय आरो ओइ थाथ'लायदोलै नोंथांमोन रावबो सिखाराखै मालाय द दा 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 कौन आ रहा है आ जाओ जल्दी अब्ला थांसिगोन लोगोफोर बाय सासे बबे बेगा गयिंसै उसको मारो भाई अरे तू में क्यों डाला है चलो चलते हैं बबे नै जोंना थांसिगोन आरो दाबो सिखारा नै माखासे माने सफैथ'वाखै आरो जों बेसिम आंना बेगा नैबेहायनो आंना थाब थाब गासिबो फाइनालि लोगोफोर एयारपर्ट मोनफैबाय न'आव थांनो मोनसिगोन खुसिबो मोनदों दुखुबो मोनदों होननायसो जानोसै थांफिनसै एबार बेनिफ्राय जोङो बास गाखोबाय फ्लाइट थानाय जायगासिम थांनो फ्लाइटआव मोनफैनानै फ्लाइट खाथियाव भिडिअ लाबाय आं नै सासे फट' लादों बेयाव माने ओरैबायदि साउन्ड जायो आरो नयस जायो बै मेसिन सालायनाया बेखायनो आङो बिनि अडिअ'खौ अफ खालामबाय नङाबा सें एकदम ओरैबायदि नयस जायो नैबे मेसिना ओमफ्राय नै नोंथांमोना नायदो फ्लाइटआ बेसे गिदिर जायो जायफोर गाखोफेरनो मोनाखै बिराद गिदिर आरो गाखोफेरनो मोननायनि थाखाय होनाखै दे आङो गाखोफेरनो मोनैनि थाखायसो खिथादों ओमफ्राय गावबागाव सिटआव जिरायना जोङो गाखोबोबाय आरो नै माबा गाखोग्रा होखायो नालाय बेजों गाखोबोबाय जोङो बिनिफ्राय नै आं नोंसिनो देखायनि नै बेसेबां गोलाव नै फ्लाइटआ बेसे गोलाव जायो आरो बिराद गोलाव बिराद बुरजा गाखोजायो बेवहाय बिनिफ्राय आङो आंनि सिटआव जिरायफैबाय ओमफ्राय आङो सिटखौ एरेन्ज खालामखायाखैब्लाबो सिरियेल नाम्बारा आंना उइन्ड' सिटआव मोनफैयो आरो खाफालानो जोंख्लाबलायनायखा ओमफ्राय नैबे बासआनो जोंखौ फ्लाइटसिम लाबोयो आरो बेनिफ्राय बै इन्जिनियार्सफोरा अके होनहरबाथाय बिरबाय आरो ओमफ्राय बैयावबो नै फ्लाइट्सफोर दं आलदा कम्पानिनि जों गाखिनाया इन्डिग' बेनिफ्राय नै आं बे खारनायखौ खेबदों आरो केमेराखौ बोरैबा लाफ्लांदों नैबे फार्स्ट एकदम सालायजेनबाय आरो बेबायदि सालायजेनबा लासै बेबायदिनो गिदिंबाय जायगायावनो गिदिंनो हायो ओमफ्राय नै एकदम सेव होबाय आरो ना सेव होबाय एकदम बिसिबां सेकेन्डआव बिरखोनो हायो होननानै आं बेखौ टाइम नायदोंमोन आरो माने टटेल बेखौ बिरखोनाया 54 सेकेन्डआवनो एकदम बिरखोनो हादों आरो गासै होबाय सेव होननानै एकदमबारे दसेनो बिरखोनो हाखायो खांख्रां खुंख्रां लायलायनाय नै दसेनो बिरखोनाय लोगो लोगो एकदम बे गाहायाव जे फ्लाइट थाग्रामोन बे जायगाखौबो एकदम गाहाय फिसा थेफा थेफि नुहुरजोबखायो नै एकदम गोजौआव सहैनाय लोगो लोगो फुरा बिल्डिंसफोरखौ फिसा नुहुरजोब्बाय बे दसेयावनो बेनिफ्राय नै हेलिकप्टारनि फेनखौ नायनोबा बै जाय खारोग्रा बार माबानानै बेखौ नायदो नै गिदिंनायखौ बेनिफ्राय नै सबसे गोजौआव बिरनाया बेबादि नुयो नै माबा सोरगोफुरि बादि गुफुरल' नुयो आरो एकदम जेबो नुवा बिनिफ्राय आङो उन्दुनो ओंखारनाया जाला ओमफ्राय माने आङो थेनथ'वाखैबो आरो एकदम बे माबाखौ सानाव दाख्लै फैनायाव सानाव गाखोनो मोनाखैमोन नालाय मोनायावसोमोन नालाय ओंखायनो सानाव माबादि नुयो होननानै नायलांनो होननानै एकदम उन्दुथाराखै आरो आङो नै बेबादि फुरा ब्लु नुयो नै एकदम जेबो खारनायखौनो थाल मोना दल' थाबाय थानाय बादिसो मोनो आरो एकदम नै बिदिसो नुयो नै एकदम जेबो खारनायबो नुवा माबो नुवा नै नायदो नै बिदिसो नुयो नै एकदम जायगायावनो थाबाय थानाय बादिसो मोनो जेबो फात्ता मोना खारदों ना मादों एकदम बेनिफ्राय नै बिफांबारि हाजो हालाफोरखौ माबादि नुहुरो एकदम गोथां समायना रमायना नुहुरथारो गोजौनिफ्राय बिनिफ्राय नै जोमैया जों जायखौ गाहायनिफ्रायबो नुहुरो गोजौनिफ्रायबो
नुयो नै बेबायदि आरो एकदम माबा सोरगोफुरि बादिबो नुलायलायो। बेनिफ्राय नैबेयो एसे गाहायसिन खालामनाय, गाहायसिनाव सालायनायनि आरो नैबेहाय एसे गाहायसिन जालायबाय आरो बियो बिनिफ्राय गाहायसिन जाबावबाय आरो नैबे मोनसे गाहाय जालायबाय। बेनिफ्राय नैबेनो सबसे गाहायसिन आरो जायखौ न' सेरजोंनो नुहुरलायगोन आरो नै सायखङाबो नुदों, नायनो बिराद मोजां नुयो। बिनिफ्राय नै दाना एयारपर्टआव बाग्लायफैबाय आरो नै 1 सेकेन्डआवनो टय बाग्लायफैखायो एकदमबारे मोनफैबाय नै एकदम आरामनो गांग्रां गुंग्रुं लिरनाय मोनफैखायो बिदियाव। बेयो जाहैबाय मानसिफोरनि थाखाय नर्मेल जानो हागौ, नाथाय आंनि बादि एकदम आं जाय स्टेजनिफ्राय गाखोनानै बिदि गाखोनो हादों बे आंनि थाखाय बिराद गिदिर खोथा आरो। बेनिफ्राय नै जोङो फ्लाइटनिफ्राय ओंखारबाय, बिराद साउन्ड जायो आरोना बेवहाय एकदम एव लायनाय। बिनिफ्राय फ्लाइट गाखोनायाव आंल' फट' भिडिअ लादों बिदि नङा, बयबो लाजोबो मिथिबाय, मेक्सिमाम मानसियानो लायो नै बयबो लालाबायनाय नुगोन नों, एकदम लायो आरो बयबो। बिनिफ्राय नै थांनो बास गाखोफिनबाय आरामनो। आं फार्स्ट गाखोनानै जिरायनानै थाफैग्रोदों आरो रावबो गैथ'वामोन। बिनिफ्राय नै एयारपर्ट सिङाव सफैबाय, आराम ओंखारबोबाय आरो जों बाहेरा बेग नेनो फैबाय। बेग कालेक्ट खालामनोसै जोङो टिम नाम्बार। दासो गुवाहाटि मोनफैबाय नै आराम, दासो सानसे मोनलायबाय आसामाव सफैनानै। सान्दुं मोनफैदों गुसु गुसु फैनानै। बिनिफ्राय गुवाहाटि मोनफैनानै जों गुवाहाटिनिफ्राय टेक्सि लानानै फैबाय आरो आरामसे नै। अब्ला दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै, नोंथांमोनखौ नेक्स्ट भिडिअ'आव लोगो मोननाय जासिगोन। गोजोन्थों।